hello guys, finally आङो नैबे मोनसे बेंगलरनि बानासबादी फालावथि चार्चआवहाय सफैबाय। दिनैहाय बिस्रा थेंक्स गिभिं डे दङ, लोगोसे नायलांफानो हागोन मोसानाय, मेथाइ खननाय आरो बेसेन गोसा इसोरनि बाथ्रा बुंनायखौहाय नोंथांमोना खोनासंलांनो मोनगोन। दा नै नोंसिनो एसे गिर्जाखौबो दिन्थिना होनोसै, नायलांब्लानो जाबाय बे गिर्जाखौबो एसे नायदो। नै बेनो जाहैबाय फालावथि चार्च। एसे ओरै नायलानो जाबाय। नै ओरैबायदि अखा हाखादों, ओमफ्राय बाइकजों फैनायनि दा साफा सिजोबबोबाय आरोखि। नै नायदो, नै गासै लंपेन्टआ सिजोबबोबाय दिनैहाय। दहायनो सफैगौमोन। नै बेनो जाहैबाय फालावथि चार्च, बेंगलर बानासबादीनि फालावथि चार्च बियो। ओइथिं होनो नायनि एसे सिङावहाय दिन्थिनायसै आं। ओरैहाय हाबलांनानैहाय अखा हादों दे, बिराद अखा हादों मैयानिफ्रायनो। मैया दाख्लिनिफ्रायनो हागासिनो, नन स्टप हाखादों हानायाबो। बेलाय नै इसोरनि चार्चआ बेनो आरो मानसि रावबो गैथ'वा दा सम। बिराद गिदिरखा। साइड भिउसा नै ओरै गासै बिल्डिं गोजा साइडआ जोंहाय। सिटिनि जाहैबायना बेंगलरला, नोंसोर मिथिखागौ। नै ओरै मोनसे हाबग्रा दंबावो, नायनो हागोन आरो ओरैहाय नै। जोङो चार्च सिङाव थांनायसै। एक्सुवेलि बेयावहाय बानायाखै, चार्चआ गाहायावसो जागोन। दा गाहायाव नुनो मोनगोन आरो। मा खबर? मोजां दा? दे औ मोजाङानो दे। सिङावथ' फैला, ओरै सिङावहाय ना? आदसा एसे गाहायावहाय नोंसोरनि। औ दे औ दे। फैलाबाय माखासेफ्रा। बैलाय मा लटारिबो होदों नै। लटारियालाय बेसे? फेस्टिभेलनि सानैबा जेनेबा 750 आरो सानै जाजागोन। बेनिफ्राय सिंगल बा 400, बेनिफ्राय 5 मेम्बार बा 1650।
Surga bumi bigamau selalu tanda taruh bergerak master. Engkau kata saya hamba yang sendiri lagi di semua kau pada jadi boleh ini dalam. Bahkan engkau kalau ni mau bisa pun susah. Mana dengan bakal jatuh ke taruh bergerak master. Sungguh sanai mendang apa? Bibidi hidup baru betul, ukah betul. Apa kerana dukos tu dengan Allah di kubur lain. Ini kita pakai segini purna. Segini orang bagi apa? आरो बेबायदिनो जोंनि बे दिनैनि धन्यबाद होनाय जितु इसोरखौ हामबायना बाख्नायनाय प्रग्रामाव फैनो हानाय जोंनि बिबिसिनिफ्राय सफैनो हानाय सार आरो मेडाम आरो लोगोसे दिनैनि गाहाम रादाबखौ लाबोनो थाखाय जा केरलानि पास्टर सफैनो हानाय नोंथांमोननिसिमबो फोरबोनि अनसायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो लोगोसे जायफ्रा केरलानिफ्राय फैदों आरो लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय जायनाखि दिनै जोंनि बे प्रग्रामाव बाहागो लाफैदों साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिनाय थाबाय जोङो दिनै दायो आंनि जितु गोनां आरजनि समय बे आयदाखौ लानायनि सिगां आङो बयखौबो अनुरोध खालामदों जोंखौ बोसोरसे इसोरा दैदेननानै लाबोबाय गोबां समस्या जोंनि जिबनाव दङमोन जोंहा बेबायदि बेमार आजाराव जोङो साग्लोबनानै थानो गोनां जादोंमोन दुखु सिन्थायाव जोङो दङमोन सोरबाया गोबां अबाबाव थानो गोनां जादोंमोन अब्लाबो इसोरा जोंखौ दैदेननानै लाबोबाय आरो दिनैनि बे दिनखौ बेखौ साबबायसोनो थाखाय बेखौ बाख्नायनो थाखाय इसोरा जोंनो लागै साफ्रोमनोबो गोदान बेबायदि दिनजों लोगोसे गोदान जिउखौ जोंनो होफिननानै दिनै बेखौ खुलुमनो थाखाय बर' खालामनो थाखाय बे खाबुखौ होनायनि थाखाय जोङो दान्दिसे बयबो गसंनानै जों इसोरखौ हामबायनानै बाख्नायनायनि आरज खालामनि जोंनि इसोराव थानाय आफा बे समाव जाहाथे हामबायना बाख्नायदों मानो फोरखौबो नोंनि अननाया जोबनो गैया नोङो फनखौनो बोलोग्रा गोथां इसोर बेनि फोरबो नोङो जों साफ्रोमनिबो जिबनाव थानानै फोरबो नोङो जों दैदेनना लाबोनायनि थांनाय बोसोरनिफ्राय लानानै दिनै बे दिन आरो दिनै बे बोसोरनि बे तारिख बे समाव बे मासाव नोङो दैदेनना लाबोनायनि थाखाय गोसो हामबायदों बिनि गेजेरावनो गोबां जानो गोनां खैफोद समस्या जादोंमोन बेमार आजाराव सोरबाया गोनां जादोंमोन अब्ला बिनि होनानै दिनै फोरबो दैदेनना लाबोनाय आरोबाव नोङो आंखौ देग्लाय बोसोरनि थाखाय नोङो खनसेबाव बिदि खालामनानै नोंखौ हामबायना बाख्नायनायनि फिसाफोरनि गेजेराव गसंनानै दिनै धन्यबाद होनाय आरज खालामनो बेफोरखौ आंनि बे खाबुखौ होनायनि थाखाय नोंखौ हाजासे हामबायदों बेफोरखौ लोगोसे थादो बेयाव होनाय साफ्रोमखौबो आफानि आफा खनसेबाव गथायबावनानै जोंनि बे आरजखौ जोंखौ फामब्रै बासायग्रा बोलोग्रा ख्रिस्ट नामाव आंनि बिबार आमेन गिबिथारावनो जोंनि गोथां इसोरखौ हामबाय होनदों आरो नैथियाव हामबाय होनदों बेयाव गोबां फोथायारिफोरखौ जोङो लोगो मोननो हाबाय गोबां बेक्तिफोरखौ जोङो मोखां नुलायाखैमोन गोबां सम जाबायमोन दिनै बे फारिलाइनि गेजेरजों नोंथांमोनखौ मोखां नुनो मोनदों बिनि थाखाय आङो गोबां रंजानाय मोनदों आरो साफ्रोमनिसिम आङो गिर्जानि जानानै बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय केरला बर' बाप्टिस्ट फेल'शिपनि पास्टरखौनो जोंनो सायख'नानै होबाय बेनि थाखाय जोङो दिनै बे समनि गेजेरजों बिथांखौ लोगो मोननो हादों आरो मोननो हाबाय बेनिखायनो जों बिथांखौ बरायनो जोङो इस्सा खालामदों बिथाङा अननानै जौस्राङाव फैगोन दसे जों बिथांखौ गांसे बर'नि आर'नाइ होनानै जोङो गिर्जानिफ्राय बरायनानै
आरो बेजों लोगोसे बेनिखाय आङो अननानै जाहा जिसां केरला फेल'शिपनिफ्राय फैदों बिथांमोनखौ जौस्राङाव फैनो थाखाय अनुर'ध खालामनाय जाबाय अननानै फैदों। जों बिथांमोनखौ मोननानै जोबोद गोजोनदों आरो जोंनि बे प्रग्रामा बिथांमोननि गेजेरजों मेहेर गोनांसिन जादों। बेनिखाय बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै फैबाय। बेनिखाय जोङो बिथांमोनखौ दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो बर'नि आर'नाइ होनानै जोङो बरायना लानि बे। हामबायसै बिथांमोना। जोङो बे समाव जोङो आलासि बरायबावनो इसा खालामदों। जोङो खाफाल गोनां होनना बुंनांगोन। जोङो बोसोरे जाहा बिथांमोनखौ लोगो मोननो हायो। जाहा जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जाहा फाइनान्स सेक्रेटारि आरो बिथांजों जाहा जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननिनो जाहा बुक रुमनि जाहा मालिक होनना बुंनांसिगोन। बिथांमोना सानैबो फैगोन दे। बिथांमोनखौ जोङो दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों बरायनो इसा खालामदों। आरो जोङो लोगोसे रंजानाय मोनदों। दिनै जोंनि बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो जाहा बर' गिर्जानिफ्राय जाहा मानगोनां इभान्जेलिस्ट फंबायखौ जोङो लोगो मोननो हादों। बेनिखाय जोङो बिथांखौ बरायनो इसा खालामदों। जाहा बिथाङा अननानै दान्दिसे जौस्राङाव फैगोन। जों बिथांनो दसे सम सुंद' स्पिच बुंनो थाखाय सम होनाय जादों। जाहा अननानै बे समखौ सिगाङावनो आफा इसोरखौ हामबायहोदों दिनैनि बे थेंक्स गिभिं डे प्रग्रामाव नोंथांमोनजों नुजाफैनो हानायखाय। आरो बेजों लोगोसे आङो हामबायहोदों दिनैनि प्रग्रामनि जानानै मानाव गेदेर जेनाखि आलासि सफैनो हाबाय केरालानिफ्राय आदा लिङाल बसुमतारी। बिथांखौबो आं मिथिगौ। बिथांखौबो दिनै मोखाङाव लोगो मोनलायनानैहाय आं हामबायहोदों। आरो बेजों लोगोसे बे मण्डलिनिनो मानाव गेदेर पास्टर गिर्जानि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दङ, सेक्रेटारि, ट्रेजारार, डिकन, गुबुन गुबुन बिफानाव मावनाय नोंथांमोन गासैखौबो आङो जिसुनि मुङाव आं हामबायहोदों। आरो दिनैनि प्रग्रामाव आं गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ बरायदों। आरो नोंथांमोनजों जोङो बेंगलर बड' चार्चनिफ्राय आंजों लोगोसे फंबायफोर आरो बिदा बिबाजैफोर सानै दामग्राफोरबो दंफैयो। नोंथांमोनखौबो मोखां नुनानै आं हामबायहोदों। बेबायदिनो आङो बेंगलराव फैनानै 1 बोसोर जाबाय, कमप्लिट जाबाय। 1 बोसोर 1 मास बेबायदि जाबाय। थांनाय समावबो आङो बे एखे जायगायावनो नोंथांमोनजों एखे प्रग्रामावनो आङो लोगो मोनफैनो हादोंमोन। आरो देग्लायबो लोगो मोननो हाबावबाय। इसोरखौनो हामबायहोदों। आरो जेनाखि नोंथांमोननि BBC अर्थात बर' बेप्टिस्ट कन्भेन्सन बेजों आरो जोंनि BBCA बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशन टुक्राझार जोङो गोथौ सोमोन्दो जों दङ। जोङो बिदिनो सोमोन्दो दंलायो। आरो बे जायगायावबो नोंथांमोनजों खाथि लोगो मोननानै आङो गोजोननाय मोनदों। नोंथांमोना लामा सामाफ्राव लोगोफोर मोनोब्ला रायदावनो हागोन।
आरो सोरनोबाफोर आरजनि मदद माबा मोनसे हेफाजाब नांगौब्ला सहाय नांगौब्ला फन खालामनो हागोन बे जेबो नङा बे नोंसोरो बे आंनि जेबो नङा जों इसोरनि खामानियाव जों गासैबो एखे आं खाथियावनो दङ नोंथांमोना आंजों रायलायनो हागोन आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै समनि आंखाल दिनैहाय नोंथांमोनजों आं लोगो मोनफैनो हानानै गोजोननाय मोनबाय रंजानाय मोनबाय इसोरा दिनैनि प्रग्रामखौ प्रथमनिफ्राय लानानै जोबजासे गासैबो हाबाफारियाव गाहामैनो दैदेनलांथोंसै आरो जाय आलासिनिफ्राय जों इसोरनि रावखौ खोनासंगोन जोङो थारैनो दिनैनि मोननो गोनां ब्लेसिंसखौ जोङो मोनगोन हामबायसै बेखिनि समखौ आं लानाय जाबाय इसोरा साफ्रोमखौ बोर खालामनोसै थेंक इउ Song Bible फरायनो लादों से इतिहास 12 बालाब 34निफ्राय 35 सिरिसिम फरायगोन आङो फोरबोखौ हामबाय होनदो मानोना बियो गाहाम मावग्रा बिनि अननाया जोबनो गैया नोंसोरो होनदो जोंखौ बासायदो अ जोंनि बासायग्रा इसोर जोंखौ ज' खालामदो आरो गुबुन जातिफोरनिफ्राय रैखा खालामदो जोङो नोंखौ हामबाय होननो आरो नोंनि नामखौ बाख्नायनो हानाय बादि 1 Chronicle chapter 16 verse 34. Give thanks to the Lord, for He is good, He is loving, division, endurance forever. Thank you all of you. आं बे समाव खावलायदों जोंहा जायखौ बड' बाप्टिस्ट चार्च अफ बेंगलर बिथांमोना फेलिसिटेट खालामनो थाखाय आखायाव लादों बिथांनि मुङानो जाबाय प्लेजार खाख्लारि अन्नानै सिगाङाव फैगोन लोगोसे बिथांनि पेरेन्टस बिफा आरो बिमाखौबो आं सिगाङाव लिंहरदों लोगोसेनो फैखागोन दे समाव सेभ खालामनो थाखाय बिमा बिथाङा MBA मास्टार अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन बेखौ देग्लाय उथ्रिनो हाबाय विथ माने 78% लानानै बेनिखाय हामबाय होननानै बुंदों इसोरखौ बाख्नायदों आरो दिनै बिथांखौ जोंनि गेजेराव बरायनो मोननानै जोङो इसोरखौ बाख्नायदों आरो जोंनो लागै बिथाङा जोंनि फरायसाफोरनो लागै थुलुंगा होदों दा आङो खावलायदों गिबियावनो बिथांमोनखौ जोङो बरायनानै लाग्रोनि आर'नाइ होनानै फैगोन दे बे समाव जोङो बेंगलर बाप्टिस्ट चार्चनिफ्राय बिथांनि लागै मान होनो थाखाय मोनसे प्रेजेन्ट बिथांनि लागै थामथिम खालामदों बेखौ आङो बिथांनो होगोन जों गासैबो आखाइ खबनानै बे समाव प्लेजार खाख्लारि माबायदि प्रिपारेसन खालामनानै बेखौ उथ्रिसार जानो हाखो MBA खौ जोंनि फरायबाय थानाय स्टुडेन्टफोरनि थाखाय बियो मोनसे थुलुंगानाय जागोन गुसुङै बुंनो थाखाय आं खावलायदों बे समाव आरो बिनि उनाव फार्दार स्टाडि बिथाङा खालामगोन बिनि थाखाय मा प्लान खालामदों बेखौबो बुंनो थाखाय आङो सम होबाय गिबियावनो आं इसोरखौ हामबाय होनदों बे सम आरो बे समखौ होनायनि थाखाय आरो बेयाव नुजाफैनाय गासै ख्रिस्ट' फोथायनानै नोंथांमोनखौ आंनिफ्राय हामलायनाय थाबाय
आं बेंगलराव 2010 आवनो फैनायमोन बे टाइमाव जोंहा मामा सफायग्रोनाय बेनिफ्राय सफायनानै बिदिनो जे हस्टेलाव थाबाय खस्थ'मोन हस्टेलावथ' जेनेबा इंलिसबो मोजां रोङामोन बे टाइमावथ' बेनिफ्राय हिन्दी ससे इंलिस ससे बेबायदि रायलायनानै सोलिबाय बेनिफ्राय आरो बर' लोगोथ' रावबो गैखायामोन बे समाव बेनिफ्राय लासैनो खस्थ'यैनो बेबायदिनो थाबोबाय सोलोंबाय बिसोरनि भाषाफोरखौ आरो इंलिसफोरखौ बेबायदिनो स्टेप बाय स्टेप बेबायदिनो गोजौ जाबाय बेनिफ्राय फाइनालि आं एक्चुअलि होनोबा डिग्रीनि उनाव बिकम खालामनायमोन आं डिग्री बे डिग्रीनि उनाव आङो मोनसे फुल स्टप होनो दिननो नामायनायमोन बिनि उनाव फार्दार स्टाडि आं खालामा जाबाय बेनिफ्राय लाइक स' आं बिनि उनाव कर्परेटआव हाबबायबोमोन बेनिफ्राय दसेनि उनाव बाट जोंहा मामा बाबाया सेटिसफेक्सन नङिखाय सेटिसफेक्सन मोनासै बिसोर बेनिफ्राय आंखौ हायार स्टाडि आरो खालामबावनो होबाय MBA बेनिफ्राय जेरैनो आङो मामा बाबानि सापर्ट मोनबाय आरो फाइनान्सियेलि फ्रिदम गासैखौबो बिसोरनो होबाय आंनो बेसेबां नांगौ बेनिफ्राय बिदिनो MBAबो कमप्लिट जाबाय लासैनो बेनिफ्राय आरो MBA कमप्लिट जानायनि उनाव आरो दायो it's still not satisfied so आं हायार स्टाडि PhD खालामनो नामायदों mostly पन्डिचेरि नङाबा आसामावनो जायो बेबायदि जाहैगोन आरो बिथांनिसिम थेंक इउ
जिरायगोन आरो जोङो इसोरनि बाइफोरजों जोङो गावनि खालि खंख्ला गोसोखौ जों सुफुंगोन बेखायनो बेखौ खावलायनो थादों जोङो गोसो होनानै जों इसोरनि बोसोनखौ जोङो खोनासङि जोङो खालि फैदों जों खालि थांफिना आरो जोंनि फैनायनि उद्देश्यआ इसोरनि बोर गोनां जानो नांगौ बेखायनो बे समाव खावलायनाय जाबाय केरेला बर' बेप्टिस्ट फेल'शिपनि पास्टर बिथां बेसेन गोनांनि थाखाय खावलायनाय आननि आरो साफिरानि बाथ्राखौ जों बाइबेलावहा मिथिदों जाय बिसोरो गावसोरनि मोननायाव सन्तुष्ट नङामोन आरो बिसोरो नंखाय बुंनायमोन जायनि जाहोनाव बिसोरो बेजार मोननानै बिसोरखौ हौवा आरो हिन्जाव सानैखौबो सानसेयावनो सिथारगोन बेनिफ्राय जोंनि बाइबेला बुंदों आथिखालनि जुगावबो नैबे मोनसे परिस्थितियाव बे मोनसे समाव मानसिफ्रा हामबाय होननाय गैयै जागोन होननानै बुंनाया बेयो जादों जों बेखौ बाइबेलावहा 2 तिमथि 3 जों बेयाव फरायबा मोननो हागोन जे दानि जुगनि मानसिफोर ख्रिस्ट'खौ मोननाय मानसिफोरा हामबाय होननाय गैयै बेबायदि जागोन होननानै बुंनाय बायदिहै जादों जों बाथ्राखौ नुदों आरो जों गुबुन उदाहरणखौ नायबा मोननो हागोन नाथाय जेब्ला 24निफ्राय बेयाव दाहार नागारि लेंनि फिदिनाय बाथ्रा बेयाव जों मोननो हादों बेयाव बेबो हामबाय होनायावहा फाव खालामदों आरो बेनि साजाखौ बियो मोनदों अब्ला जोङो माखासे उदाहरणफोरखौ मोननो हादों सोर बेक्तिफोरा इसोरखौ हामबाय होननानै इसोरनिफ्राय आशीर्बाद मोनदोंमोन आरो सोर बेक्तिफोरा इसोरखौ हामबाय होयैनि कारनाव माबायदि फिन फिथाइखौ मोननायमोन दिनै बे मोनसे जोंनि मोजां समाय जोङो आशीर्बादखौ नाजावगोन होनना जोङो इसोरनिफ्राय सावखौ नाजावगोन जुदि जोङो इसोरखौ बेनि अननायफोरनि थाखाय हामबाय होननो हायाखैब्ला जोङो थारैनो साव मोनगोन बेनिखायनो जोंनि दिनैनि आयदाया जाबाय डेभेलपिं ए ग्रेटफुल हार्ट इसोरखौ हामबाय होननायावहा गोसो गायनाय जोङो इसोरखौ दिनै हामबाय होदों नैबे हाबाफारिनि गेजेरजों दिनै गोसोखांदों आरोबाव जोङो देरलांनो नांगौ अब्लानिया जोङो इसोरनिफ्राय बांसिन आशीर्बादखौ मोनगोन बे मोनसे कारन जोङो नैबे मोननैसो बिषयफोरखौ नायनो इसा खालामदों